फैफिनलायबाय लोगोफोर चेनेलाव फिन खेबसे एक्चुअली आङो दा एसे गार्डेनाव दङ गार्डेनाव माने बारियाव आरोना नै एसे फ्रुइट्स लादों आङो जानो दारिसो नांबाय नामाब्रा गोदैलै बिराद फिसा जानो हागौ नुनायाव बिराद गोदै बिराद गोदै या फैदो लोगोफोर मेन आपडेट्सआवहाय थ' जोङो सावरायलांदिनि आं एक्चुअली ड्रेगन गार्डेनाव दङ नै एसे बागानावहाय मोननाया मोनबाय फिथाइया बिराद फिसा फिसा एबारावहाय थ' जियानो हक एसे जानायबायबो आङो गोदै बिराद टेस्ट दं फिसाबाबो माने बिराद टेस्टि आरोना थ' नैबे समावहाय सावरायनो लादों मेन आपडेट्सआव फैदिनि थ' जोंहा बेनो जाहैबाय जिथुनाखि फार्मार आइडि PM किसाननि थाखाय ना थ' जोंनियाव दा एक्चुअली बियो गोनांथि गैयाब्लाबो दे बानायथारनांगौ बे नङाब्लाबो जोङो दा बानायखानानै लानाया बिराद मोजां आरोना थ' बानायबाय गोबांफ्रानो बयबो बानायनानै लाजोबखाबाय जानांगौ निस्सय थ' एक्चुअली मा नांगौ मिथिबायना बेलेग जेबो जोंहा बेवहाय बेबायदि गोनांथि गैया आरो जोङो दा CSC आइडि थायोब्ला थ' मबाइलाव हायो जोङो खालामनो आरो CSC आइडि गैयाब्ला थ' जोङो बेवहाय CSC सेन्टाराव जोङो थांनांगोन थ' जोङो बेवहाय थांनानै बेबायदिनो फार्मार आइडिखौ जोङो खालामनानै लानो हायो आरो खालामनानै लानाया मोजां ना थ' बेबायदिनो जोङो खेथिनिफ्राय माखासे मोननो गोनांखौ जोङो बेबायदि सरकारनिफ्राय आसनिफोरखौ जोङो मोननो हायो थ' बेखायनो जोङो खालामनानै लानाया बिराद मोजां आं सानो आरोना थ' बयबो खालामनानै लानो हायो नाथायबा जोंनो मोनसे बुस्थु नांगौ खालि बेवहाय जोंहा जिथु रेजिस्टार मबाइल नाम्बार थ' बेवहाय बेबायदिनो OTP आरो लोगोसे जोंहा बिदिनो मबाइल नाम्बार थायोब्लानो जाबाय आरोना रेजिस्टारजों खोथा गैया थ' मबाइल नाम्बार थायोब्लानो बेबायदिनो मबाइल नाम्बारावहाय OTP फैगोन आरो जोङो बे OTPखौ होनो गोनां जायो ओमफ्राय जोंहा बेबायदिनो जिथु खाजोना रसिद बेबायदि जोंनो गोनांथि जानानै फैयो आरोना थ' बेनो थ' बे थायोब्ला जोङो खालामनो हायो जेबो माने प्रब्लेम गैया थ' जोङो बेखौ खालामनानै लानो हायो CSC सेन्टाराव थांनानै थ' जोङो बेखौ बानायनानै लायोब्लानो जाबाय आरोना थ' जेबो प्रब्लेम गैया आरो जोंहा बेबायदिनो 24 नाम्बार इनस्टलमेन्टआ फैगोन थ' सम दंबावो ना थ' जोङो नेनानै थानि एसे जोङो बेबायदिनो आगष्ट दासो सेप्तेम्बर अक्ट'बरहालागै बेबायदि मोनहैनो हागौ आरोना थ' आपडेट्स फैगोन आरो जोङो बेबायदिनो मोनलांबाय थानो हाखागोन आपडेट्सखौहाय थ' बयबो खालामनानै लादो थ' गोबांफ्रानो खालामबाय आरो जोंनिथिंबो बेबायदिनो खालामगासिनो दङ आरोना थ' आङो गोलाव खालामनो सानाखै जोंहा नेक्स्ट बेबायदिनो गुबुन मोनसे आपडेट्स दंबावोमोन नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय 2027नि थाखाय जिथु दा नैबे सेन्सासआ सोलिगासिनो दङ जोंनियावहाय बयबो खालामगासिनो मबाइलावनो थ' खालामनानै लादो आरो बेखौहाय एकदम माने गोनांथि कम्पालसरि जोंनो नांथारगौ ना थ' जोङो बयबो खालामखानांगोन आरो खालामाब्ला बियो जानाय नङा बयबो माने थाब थुब खालामगासिनो आरो गोनांथि जानानै फैखादों बेबायदिनो जोंहा जिथुनिखि HCFोरनि आइजोफोरनि जिथु माने बेवहायबो एसे गोनांथि जादों जानांगौ निस्सय गोबांफ्रा बेबायदिनो साबमिट खालामगासिनो दङ थ' निस्सय नोंथांमोना बेखौहाय बेबायदिनो गावनि मबाइलावनो ना वेबसाइटआव थांदो आरो खालामदो बिनिफ्राय जेराव होनांगौ बेयाव होनो हायो आरोना थ' स्क्रिनशट खालामदो बेवहाय जिथु जोंहा आइडि ओंखारो थ' बे आइडिखौ माने गोनांथि जानानै फैयो आरोना थ' बे सेन्सासखौहाय बयबो खालामनानै लादो नाथायबा धोरोमखौ लानानै एसे माने जोङो बेबायदिनो गोबांथार भिडिअसफोर नुबाय थानो मोन्दोंमोन नाथायबा जोङो दा होथ'नो नाङा आरो उननि समावहाय ना थ' जोङो होथारनांगौ जायोब्ला गावबा गावनि धोरोमखौ होनानै होयोब्लानो जाबाय आरोना थ' बेवहाय बेबायदि जेबो गैया थ' जोङो जास्ट दा खालि जोंनि खामानिखौ मावनानै लानांगौ जि खामानि बेखौ जोङो मावनानै लायोब्लानो जाबाय अनलाइन जागासिनो आरो सोलिगासिनो ना उननियाव जाबाय थागोन थ' गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय